मैयानि फोसावजानाय मेट्रिक आनजादाव गोबांथार नम्बर लानानै गोग्गानाय लाबोदों सासे फरायसाया। बर' आयदायाव जौसेयाव 100% लानो हानाय मिथिसार बर'आ गावजों लोगोसे ओनसोलखौबो मुं लाखिनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि इउएन एकाडेमि फरायसालियाव फरायनानै सिमलुगुरि गामिनि थागिबि मिथिसार बर'आ देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव जौसेयाव 100% लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हायो। मख'नो गोनांदि मिथिसार बर'आ सासे गोरिब नखरनि फरायसा। बिथाङा डिमाकुसि दखरा एबसुनि रेसिडेन्सि हस्टेलाव थानानै मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन। मिथिसार बर'आ डिमाकुसि इउएन एकाडेमियाव नार्सारिनिफ्राय लानानै फरायबोदोंमोन आरो देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 391 मार्क एबा नम्बर लानानै 65.16% पास खालामनो हायो। जोङो नैबे समाव डिमाकुसि आनसलिक कमिटि आबसु हिसाबै जोङो बेखौनो बाख्नायगोन। गिबियावनो आङो बिथां फंबाय मिथिसार बर'नि सिमांनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनि डिमाकुसि दखरानि सिङाव थानाय सिमलुगुरि गामिनि बिथाङा सासे थागिबि आरो बिथांनि फरायसालिया जोंनि डिमाकुसि इउएन एकाडेमि फरायसालियावनो फरायोमोन बिथाङा। आरो बिथाङा जि एमएल बड'आव 100% एबा 100 मार्कस लानानै बिथाङा जोंनि गेजेराव ओनसोल नाङैनो मोनसे गोग्गाथाव लाबोदों। आरो जोंहा बिथांनि गासै मार्कआ जादों 391 बिथाङा मोननो हादों। आरो जोङो जोंनि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोजां नोजोर बोनानैनो जाहाथे इयुन फिउचाराव जाहाथे मोजां मोजां फरायसाफोर ओंखारो बेखौ नोजोर बोनानै जोङो डिमाकुसि दखरा एबसुआ मोनसे 2008निफ्रायनो जोङो हस्टेलखौ जों खुलिबोदों। दा बेबायदियावनो जोंहा उननि फरायसाफोराबो बिथांनि जिथु मार्क मोननाय एबा एमएल बड'आव 100 मार्क मोननो हानाय बेखौ नुनानै इयुनफोरावबो जाहाथे मोनलांबाय थागोन जों बेखौ हास्थायदों। दखरा आफाद हिसाबै मा क्लासनिफ्राय लाखिगोन? जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो क्लास 9 थाखो आरो 10 थाखो जोङो क्लास 9, 10 बे थाखोखौ लाखिनाय जायो। आरो बेवहाय जोङो टटेल जोङो 18 जनसो जों लाखिनाय जायो मिलायनानै क्लास 9, 10 आरो बेबायदि स्पेसिफिक माने जोङो क्लास 10 आव एबा 9 आव आमुक बेबायदि जोङो लाबोगोन बिदि खालामा। जास्ट जोङो मोनसे क्लासाव मालाबा समाव जोङो 10 जनबो थागोन, मालाबा मोनसे 8 जनबो थागोन, बेबायदि मिलायनानै जों लाखियो। आरो बिथाङा दि जोंनि दखरा आफादाव थानानै आरो जोंनि रेसिडेन्सियेल हस्टेलाव थानानै बिथाङा मोजां मार्क लाबोदों। जायाब्ला जोङो डिमाकुसि हालाम हिसाबै जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो मेट्रिक आनजादाव होनानै माने एमएल बड'आव 100% मोननो हानाय बिथांखौ जों गिबि खेब मोननो हादों। बिथां मिथिसार बर' बिथांखौ जों मोननो हादों। दा बेखिनियानो जोङो इयुननि फरायसाफोराबो बिथांखौ नोजोर होनानै जाहाथे बयबो मोजां फरायगोन जों बेखौनो दखरा आफादनिफ्राय जोङो हामलायथि बावदों आरो नोजोर बोदों जाहाथे फैबाय थानाय फरायसाफोरा जाहाथे मोजां मोजां मार्क मोननानै आरो साबसिन मोननानै जाहाथे पास खालामगोन बेखौ जों मिजिंथिदों। बिथां मिथिसार बर' बिथांनिसिम जों बेखौनो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जिथु कलेजाव फरायजानो जि स्ट्रिम लाया मानो बिथाङा इन फिउचाराव जाहाथे मोजाङै फरायनो सानगोन बेखौ मिजिंथिदों। आरो मानो होनना बुङोब्ला जोङो सोंनाय बायदि जों मिथिनो मोन्दों बिथाङा साइन्स स्ट्रिमाव लागोन। बिथांखौ जोङो सोंनायनि जिथु माबायाव लागोन सोंदोंमोन जों बिथाङा बुंदों दा समाव बियो माने साइन्सखौनो मोनसे थि खालामनाय जादों। जाहाथे साइन्स फरायनायनि गेजेरजों बिथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन बेखौ जोङो दखरा आफादनिफ्राय मिजिंथिदों। आरो जोङो बेबायदिनो दखरा आफादा रेसिडेन्सियेल हस्टेलाव लाखिनानै फरायसाफोरखौ मोजां जोङो दिथागिरि जानानै जोङो जाहाथे बेबायदि मोजां फुंखाजों सुबुं दिहुनलांबाय थानो हागोन जोंबो मिजिंथिदों। जाहाथे बयबो जोंखौ मदद होनांगोन। जोंनि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ डिमाकुसि हालामनि ओनसोलनि बर' माहारिनि अनसायग्रा जायखिजाया रायजो राजा नोंथांमोनानो हेफाजाब होनांगोन। जितु जोङो हस्टेलखौ जोङो माने खुलिनानै जोङो जाहाथे इयुनसिम मोजां लांबाय थानो हागोन आरो मोजां मोजां फरायसाफोर दिहुननो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थायो। मुङा मुस्रि मिथिसार बर'। आं इउएन एकाडेमि डिमाकुसियाव फरायदोंमोन। आं एबसु रेसिडेन्सि हस्टेलाव थायोमोन। बेसेबां मार्क लादों? आं गासै 391 मार्क मोनदों। एमएलआव 100 मोनदों। माबायदि मोनदों? आं आंनि बे बर'आव 100 मोननायखौ गोजोननाय मोनदों आरो आंनि पार्सेन्टेजनि थाखाय आं बाहाय नार्भास नांदो। जेसेबां हास्थायदों बेखिनिखौ मोनासै। ओमफ्राय नोङो फरायनायाव माबाफोर रुटिन बानायदोंमोन नामा?
जे फुङाव आं बेसेबां घन्टा फरायदों हस्टेलनि रुल बायदिनो फरायोमोन। खिन्थु माने गाव हिसाबै थारमाने बेसेबां घन्टा फरायथां बे माबा गैया हस्टेलाव जेरैबायदि दङ बिदिनो फरायदों ओमफ्राय नोङो दिनै बांसिनै सोर बे समाव बांसिन मदद होदों बांसिन मदद हस्टेलाव वार्डेन दंमोन जोंनिया खाथाम दिदोम आदा ओमफ्राय पुरन आदा ओमफ्राय रुंजा सार बिसोरो साजेसन होयो बिदिनो मोजां थाब्ला नंबाय बेनिफ्राय दिनै नोङो मानो होनब्ला जिउआव सोरबा नोंहा बेबायदि रल मडेल सुबुंफोर दङ नामा बेबायदि गैया नोंनियाव जिउआव गैया दिनै ओमफ्राय इयुनाव माबायदि जानो मा जानो नागिरदों इयुनाव आं दा साइन्स स्ट्रिम लानो सानदों ओमफ्राय मार्चेन्ट नेभिआव हाबनो सानदों ओमफ्राय मार्चेन्ट नेभिआव हाबनायनि सिगां NDA होग्रोनो सानदों। खालामबाय थादों ओमफ्राय दायो न'खरनिफ्राय माबायदि मदद न'खरनिफ्राय गासिबो मदद होयो गासिबोनो गासिबो बेबायदिनो मदद होलाङो मिथिसारा मेट्रिकआव मोजां रोखोमै मार्क लाबाय आरो बर' आयदायाव 100 नि मादाव 100 दा गोसोखौ माबायदि नाङो दा गोसोआथ' मोजाङानो मोनदों मोननाया थारमाने बहुद खस्थ'नि माबायाव फरायनानै दा मार्कखौ मोनबाय मोननायखाय जोंबो गाहाम नांबाय दा इसोरनि अननायाव आरो बे रखमाव जौगालांथों होननानै जोंबो नाजानो सानदों आरो इयुनाव मोजां मा जानायखौ लुबैयो उनाव मा जानायखौ लुबैयो थारमाने दा बेनि इस्सासै आरो मास्टार जायो मा जायो दा जोंथ' मोनबो बुंनो हालियानो जायबा फरायगोन बिसो बुंगोन दा बेयाव आरो जों नाजानो नांसिगोन जे मास्टार लाइनाव थांसै मास्टार लाइनाव जोंबो नाजानो नांसिगोन आरो खरसा पातिनि खारनाव बेखिनियानोसै